खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ इस्ताहार फोसावबाय। लखिपुराव 7 कौटि बेसेननि ड्राग्सजों लोगोसे 2 हमजादों। बिसायख'थिनि सिगां गुवाहाटीआव 25 लाख रां हमदों। खानापारायाव गारिनिफ्राय खावनाय 18 मबाइल बोखांदों। मानास पिएफनि सनाफुलियाव बिसायख'थिनि रंजानाय। तामुलपुर जिल्लायाव गोरान सान फोसावदों। जुबिन गार्गआ एप्रिल दानावनो न्याय मोननो हासिगौ। बैसोगोरा आरो देहायारि बेंगुराफोरा न'निफ्रायनो भट होनाय हाबाफारिया बाक्सायाव जागायबाय। थबलाव रां जाख्ल'ग्रा दायनिगिरिखौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ दोलोनि इस्ताहार एबा रादायलाइखौ फोसावबाय। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठआव थानाय रायजोआरि बिजेपिनि गाहाय मावख' बाजपेयी भवनाव मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ मंगलबारखालि बेखेवनानै होयो बिजेपिनि इस्ताहार। मख'नो गोनांदि बिजेपिनि संकल्प पत्र एबा इस्ताहाराव थागिबि सुबुंफोरनि हा-हुनि रैखाथि, आरिमु आरो हारिमुखौ दोनथुमनाय, रायजोआव 5 लाख कौटि रां इनभेस्ट खालामनाय, गोदानै साख्रि होनाय, लाइमोनफोरनो सुंथानाय होनाय, आइजोफोरनो सुंथानाय होनाय, आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाफोरखौ उदां खालामफिननाय, रायजोनि जौगानायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मोन 13 रादायफोरखौ होदों। बिजेपिनि संकल्प पत्र बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, रायजोआरि बिजेपि आफादगिरि दिलीप सायकिया, हादरारि बिजेपि लेङाइ आफादगिरि बैजयन्ता पान्डा लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रिफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि आसामनि 120 विधानसभा मासिनि थाखाय फैगौ 9 एप्रिलाव खुंजागोन बिसायख'थि। जानो गोनां बे बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ दिनै फोसावदों दोलोनि इस्ताहार। आसाम विधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै रायजो नाङै खना-खनला पुलिस बिफाननि गोख्रों नाका चेकिं एबा सिग्रोमनाय। बेनि अनगायैबो ड्राग्स आरो निसा गोनां मुवाफोरनि हेंथायै पुलिसआ गोख्रों अपारेसन खालामगासिनो। बेनि गेजेरावनो पुलिसनि नाका चेकिंआव कौटि रां बेसेननि निसा गोनां मुवाफोरखौ जब्द खालामनो हानाय खौराङा सोराङाव फैदों। रिपर्ट बायदिब्ला नसुं रायजो मणिपुरनिफ्राय स्माग्लिं खालामनानै लाबोनाय गोबांथार बिबांनि निसा गोनां टेब्लेटफोरखौ काछार जिल्लानि लखिपुराव जब्द खालामदों। लखिपुर उफेरा जिल्लानि पुलिस बिबानगिरि पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव सिलचर इम्फल हादरारि राजालामानि पलेरबन्दाव लखिपुर पुलिस आरो आसाम राइफलनि जवानफोरा जुथायै सिग्रोमनायाव 30,000 निसा गोनां टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों। MZ02C3197 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय मोनथाम थफ्लायाव जब्द खालामदों निसा गोनां टेब्लेटफोरखौ। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनो हानाय निसा गोनां टेब्लेटफोरनि लिरथाया 3.39 केजि आरो बेनि बेसेना खमैबो 7 कौटि रां जागोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। बबेखानि निसा गोनां टेब्लेटफोरखौ स्माग्लिं खालामनानै लाबोनाय 2 सुबुंखौबो पुलिसआ हमनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां गुवाहाटी जालुकबारि ओनसोलनिफ्राय फ्लाइंग स्क्वाडआ समबारखालि खमैबो 25 लाख रांसो हमनो हादों। गिबि रिपर्टनि बायदिब्ला जालुकबारि आउटपस्टजों खालामजानाय आरो सोनाब गुवाहाटी इनभेस्टिगेशन पुलिस कमिसनारनि दैदेननायाव मोनसे सरासनस्रा नायबिजिरनायाव बे मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो कंग्रेस दोलोनि बिजाथि बिदिशा निय'गनि गेजेराव जालुकबारिनि बियाबाव गोख्रों बादायलायनायखौ नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो मंगलबारखालि बशिष्ठ पुलिसआ मावखुलियाव रुटिन चेक खालामनाय समाव सासे आइजोनिफ्राय खमैबो नोगोद 4,66,800 रां बोखांनो हायो। बबेखानि मावख'गिरिफ्रा रांनि फुंखाखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायनायनि उनाव बेखौ आरोबाव फोरमान खालामनो थाखाय फ्लाइंग स्क्वाडखौ गथायना होयो। भट होनायनि सम फोसावनाय आरो मडेल कड अफ कन्डाक्टआ बाहायनाय जानायनि उनाव गासै हादोरसायाव बेफोरबायदि केसफोरनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय नुनो मोन्दों। गुवाहाटीनि सिपि मक्क' साखाथियाव थानाय खानापारा नाकायाव पुलिसआ AS01SC3288 नम्बरनि गारिखौ होबथाना सिग्रोमनायाव गारिनि डिक्कीनिफ्राय गं 18 मबाइल फनफोर बोखांनो हायो। गुदि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि बोखांनो हानाय मबाइलफोरखौ गुबुन जायगानिफ्राय खावना लाबोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जाथायजों लोब्बा थानाय हेंग्राबारिनि सन्जीब सिंह मुंनि दायनिगिरिया गावनि लोगोफोरनो फनफोरखौ गथायनो थाखाय आसाम-बांलादेश सिमा फारसे लांगासिनो दंमोन होनना अजद होदों। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो सिंहआ खावनाय मबाइलफोरखौ मेघालयनि गेजेरजों भारत-बांलादेश सिमासिम दैथायहरगासिनो दंमोन। आथिखालाव बेनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जाबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
बिधानसभा बिसायख'थिनि सानाखाथि सफैनाय लोगो लोगो बिटिसि ओनसोलाव बारायदों राजखान्थि सांग्रांथि। दिनै 4 नं मानास बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय सनापुलियाव बिपिएफ दोलोनि मोनसे बिसायख'थि मावख'खौ नेम बायदियै बेखेवनाय जायो। सनापुलि रुपापुलि गुदि बिसायख'थिनि सामलाय आफादनि बे मावख'आवबो नेम बायदियै बेखेवो। एमसिएलए दिगन्त गयारिया मावख'खौ बेखेवनानै खौरांनि गेजेरजों एमसिएलएआ बुंदों दि बिसायख'थि फोसाबनाय खामानिखौ बांसिन गोख्रों खालामनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। बियो लोगोसे दाबि खालामदों दि फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीनि देरहानाया रोखा। दिनै बे हाबाफारियावनो इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे आबुं जखम हिसाबै फ्राय सा 25 इउपिपिएल आरो बिजेपिनि सांग्रां मावथिया बिपिएफआव जयेनिं जायो। जयेनिं जानायफोरनि गेजेराव बिजेपिनि सासे जोबोद सांग्रां मावथिबो दं होननानै एमसिएलए दिगन्त गयारिया मिथिहोदों। बियो बुंदों मानसिनि गेजेराव बिपिएफनि फारसे सुबुंफोरनि मददआ बारायदों। जर'खायै सालबारि ओनसोलाव इउपिपिएल दोलोआ थानाय गोबां मावथिफोरा जोंनि दोलोआव फैनो थाखाय साखाफारा जानानै दं। एमसिएलए दिगन्त गयारिया बुंदों दि थांनाय मोनायाव मटनगुरि ब्लकनि इउपिपिएल दोलोनि फ्राय 300निख्रुइ 400 मावथिफोरा दोलो एंगारनानै बिपिएफआव हाबदों। बिनि बायदिब्ला माइनरिटि भटारफोराबो देग्लाय बिपिएफनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीनो आबुं मदद होगोन। बिधानसभा बिसायख'थि 2026 खौ नोजोर होनानै आरो बिसायख'थिखौ उदाङै आरो गोजोनै खुंफुंनायनि थांखिजों तामुलपुर जिल्ला बेंगिरि तामुलपुर जिल्लायाव गोरान सान फोसावदों। बे बेलायाव फोसावनाय बिथोननि बायदिब्ला 43 तामुलपुर एसटि आरो 44 गरेश्वर बिधानसभा बिएफनि सिङाव गासै तामुलपुर जिल्लायाव थि समनि गेजेराव जौ फाननाय, राननाय, दोनथुमनाय आरो बाहायनायखौ आबुङै होबथानाय जागोन। बिथोन बायदियै 7 एप्रिल 2026 नि मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय 9 एप्रिल 2026 नि मोनाबिलि 5 रिंगासिम आरो फिन 4 मे 2026 आव भट साननाय हाबाफारिया जोबजासिम ड्राइ डे फालिनाय जागोन। बे समाव गासैबो हलसेल गुदामफोर, आइएमएफएल दखानफोर, खुस्रा अफ आरो अन गलाफोर, क्लाब अन गलाफोर, हटेल अन गलाफोर आरो हादोरारि जौनि गलाफोरा बन्द थागोन। जिल्ला खुंथाया बे फोसावनायखौ गासैनिसिमबो मोनथिहोनायजों लोगोसे गनायनो थाखाय खावलायदों। फोसावनाय बायदि नेमखान्थिखौ बेरेखा खालामनानै सोलिनाय सुबुङा आयेननि सेराव दायनिगिरि जानांगोन। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि न्याय होनायनि सायाव फिन खुगा बेखेवदों गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया। एप्रिल दानावनो न्याय मोननो हासिगौ हादराव जुबिन गार्गआ। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव जुबिन गार्गनि न्याय मोननाय मोनैया जर'खायै जायगा लादों। गासैबो राजखान्थि दोलोआनो जुबिन गार्गनि मुं लानानै राजखान्थि खालामनो आबुं लादों। बेनि गेजेरावनो जुबिन गार्गनो न्याय होनो थाखाय 100 साननि गोनां नङा। जुबिननो न्याय होनो 3 दाननि गोनांथि नङा। एप्रिल दानावनो जुबिन गार्गनि न्यायखौ लानानै गाहाम खौरां फैगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि बानबुंथियाव इसारा मोनोदि एप्रिल दाननि गेजेरावनो न्याय मोननो हागोन जुबिन गार्गआ। बबेखानि कंग्रेस जुबिन गार्गखौ लानानै गाज्रि राजखान्थि खालामदों आरो जुबिननि मुंखौ बाहायनानै दाय गोनां हाबा मावदों होननानै गिबि मन्थ्रिया अजद होदों। आरो आं जुबिन गार्गखौ लानानै राजखान्थि खालामनो सानाखै, नोंसोरबो राजखान्थि खालामनो नाङा होननानै बुंदों। जुबिन गार्गआ गावनो बुंदों दि पलिटिक्स नकरिबि बन्धु, बेनिखायनो जुबिनखौ लानानै रावबो राजखान्थि खालामनो नाङा। जुबिनखौ गोजोनै थानो हो, राजखान्थि खालामनायनि सोलायै जुबिननि थाखाय मोजां उकिल थिसन होननानैबो गिबि मन्थ्रिया कंग्रेसखौ खावलायो। देग्लायनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव न'निफ्रायनो भट होनो हानायनि राहा खालामदों बिसायख'थि आय'गआ। बैसोगोरा आरो देहायारि बेंगुरा सुबुंफोरा देग्लाय गावबा गावनि न'निफ्रायनो भट होनो हागोन। बिसायख'थियाव बिबान मोननाय मावख'गिरिफोरानो नखर नखर थांनानै भट लाहैगोन। बाक्सा जिल्लायाव जागायबाय बे हाबाफारिया। बाक्सा जिल्लायाव गासै 351 सा सुबुंफोरा बेनि खाबुखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थि 2026 नि थाखाय बाक्सा जिल्लानि 41 नं मानास बियाब आरो 42 नं बाक्सा एसटि बियाबाव बैसोगोरा आरो देहायारि बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय न'निफ्रायनो भट होनायनि राहाया 30 मार्चनिफ्राय जागायबाय। 41 नं मानास बियाबाव सा 145 सुबुंफोरा बे खाबुखौ मोनदों। बेनिनो सा 121 बैसोगोरा 85 बोसोरनि गोजौआव आरो सा 24 देहायारि बेंगुरा सुबुंफोर। 42 नं बाक्सा बियाबाव 206 सा भटारफोरा बेनि खाबु मोनदों। बेनिनो 102 साया बैसोगोरा 85 बोसोरनि गोजौआव आरो 104 साया देहायारि बेंगुरा। हादरनि बिसायख'थि आय'गनि बिथोन बादियै 85 बोसोर एबा बेनिख्रुइ बैसोगोरासिन भटार आरो 40% एबा बेनि बांसिन फिजिकेल हेन्डिकेप सुबुंफोराल' पस्टनि गेजेरजों न'निफ्राय भट होनायनि खाबुखौ मोननो हागोन। मणिपुर पुलिसआ समबारखालि काक्सिं आरो थौबल जिल्लायाव अपारेसन खालामना रां जाख्लग्राखौ लोब्बा थानाय 3 दायनिगिरिखौ खायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला काक्सिं जिल्लायाव मायेंगगाम अपिता सिंह उर्फे खाबा मुङै मिथिजानाय सासे दायनिगिरिखौ हियांगलाम पुलिस थानानि सिङाव थानाय वाबा गाहाय टिंगेली लेकेनिफ्राय खानो हादों। रिपर्ट बायदिब्ला बियो केसिपि हानजाजों सोमोन्दो थानायजों लोगोसे सेल्फ स्टाइल सार्जेन्ट मेजरनि मासियाव दंमोन। मणिपुर पुलिसआ गावसोरनि बे गिदिर नाजानाया जाफुंसारनायखौ एक्सआव फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं थौबल जिल्लायाव मोनसे गुबुन अपारेसनाव यारिपक पुलिस थानानि सिङाव थानाय यारिपक कइरम मटक लेङाइ ओनसोलनिफ्राय
RPF PLA नि सानै मावथि हान्जाखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ यंगम प्रेमचंद उर्पे सिंह सोपा आरो माइरं टेंगम नरेसिं सिंह होनना सिनायथिनाय जादों। सिकिउरिटिफोरा बिसोरनिफ्राय गंसे स्कुटि आरो गंथाम मबाइल फन जब्द खालामनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। गोजोन्थों।